सालबारियाव थांनो ना रुपहि सालबारियाव थांनो नागिरदों मालायनिलै आङो वारेस लाबोगोन नोंनि थाखाय आरो आटा लाबोगोन थब फै आरो मा लाबोनांगौ आं मिथिया नोंसो मा मा लाबोयो हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायनाय जाबाय दिनैनि भिडिअखौ आंसो बानायनो नागिरदों मानोना आंनि जिउआ माने आंनि वाइफआ भिडिअ बानायनो टाइम मोनाखै आरोना मानो टाइम मोनाखै होनोब्ला आंनि थाखायनो मोनाखै आरोना आंजों नांथाबफानानै भिडिअ बानायनो टाइम मोनाखै आरोना जिउआ आंनि थाखाय मा मा खालामदों नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांदो जिउ मोजां मोनाखै एसे मोजां मोनो गुदुङानो दंबावो दा बेनो माबानि र' मालिस खालामनि र' खर'खौ ना दहाय खर' सादों होन्दोंमोन ना नोङो माजों नागोन माबा जानाय थाव लायनि र' गुदुं खालामना दोनखानाय दङ र' लायनो आङो खर'निखौ आथिंखौ खमखै खोनानै बानायबाय केसर जादों नामा ओरैनो फिसा ओंखायनोथ' फिसा बेरदो ओरैनो माबा मोनाखै ओरैनो गोथांसो सेरबा माबा मोनबाथाय गाबोन हागोन आं सेरना होगोन हा जादों जाबाय जाबाय खोमा एसे मोजां मोनदों ना मैया दाखालिनिसाय मानो मोजां मोनो थावखौ एसे लाबावनि र' हामसिगोन दे मोजां मोनदों दा बोथोर सोलायहांदो आरो सोरबा सोरबा इदि लोमजादोंआनो ओमफ्राय दादियाबो बेसेबा एसे अखा सिजानायानो इबो लोमजादोंनो लोमजानानै एकदमबारे थान्दा बोथोर फैहांबायना आरो बोथोर सोलायनाय माबानानै अखा एसे सिजानानै दादियाबो इदिनो लोमजादोंमोननो हामबायनो ओमफ्राय साननैयावनो मुलि सुलि जानानै नोंना मुलिया जानो दंबावोमोन संना ना ओंखाम जाखांनानैसो खोमा ना ओंखाम जाखांना नङा दहाय मोनसे जाबायना गन्थङा गोलावखा ओरैनो बांसिन गोलाव बानायना होनोसै आं आसान नांदों मोजां मोनसिगोन दे नोंनि थाखाय दाउ बेदरनि रोसि जाला फुदुंलायथारदों माया माबा जारि खानानै पुरा गोथावनो बानलु ज्रो ज्रो होनानै पुरा लोमजानाया होमबासो खारोना नोंलाय जारिजों जागोन होननायखाय हामसिगोन दे गुजुनाया होमबानो हामसिगोन ना गुजुनाया दसे थ' नङाबा बाहेरायाव दसे जहैनो उन्दुबाय थाबा बोरैबा जायोना बाहेरायाव नङा सिथ्लायाव जनो नाङा खामसालियाव थां
दसे खामसालियाव दसे उन्दुबाय थाबा गाज्रि मोनोना देहाखौ एसे माबाबासो मा होनो जिरायबासो मोजां मोनो बार बाराखै खामसालियावल' जिराय दसेल' ओरैनो सेन्देला औ जेकेटसो लुबैजोबदों बारा बुरजा नङा नोंनि आन्थासो गोथां मोनजागोन सुरिलायनि आं थांनो हागोन जागोन Maruti, mata. Sorry. Apa yang Aku sih. Masih beda sebenarnya. masih baru ini udah sih buat kamu Ya selalu beda. ini gimana gimana Jangan deh. Jangan deh. Kan teman-teman. sudah sah lu sudah kan Ayo jangan tuh. ah biasa kan sih kan itu sudah enak kan harus seperti apa yang angin kusang kusang jangan kita udah nonton video mana kan nah Jadi belajar. iya sih kalau Ada berapa? आं बुखिबाय थाबाबो एख' नङा दे गल गल जादों सब बढ़िया जाता है ना गल गल रोंबाथाय जायो रुटि गुदुङा आखाइ सामायला आंना माबानानै आलु बेदर र' बिथांनि इउ सारायाव गैला सारायाव nah labu apa ya Beda mana sih, Pak? ini Naik nih. baru aja Bukan aja. Sari bukan kok. nah oh isi ini Ada. Mana dia deh? Kapan sana? itu dia Dapat. tuh saya nengok Mana sih dong? makan Tapi bisa nih. beda nambah Udah. si barang ya Sama kok. Sini. Cari kental ke cari बरिया कालारफुल नुथारदों ओंख्रिखौ खायमा गोमोनो बरिया स्वाद जादोंना जों थिजा आंबो जानि र' एसे
Öyle Uyumlu. Yok, ora perlu nih. भिडिअ'आ बेखिनियानो स' लाभ इउ गाइस बाय बाय